Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय ओमफ्राय बयनिसिमबो जाय बिथांमोना फुङाव नायगासिनो आंखौ बिसोरखौ गोजोन फुंबिलि आरो जाय बिथांमोना हराव नायगासिनो बिथांमोननिसिम गोजोन मोनाबिलि स' दिनै आङो थांगासिनो दायो शिलंआव बहा थांगोन होनबा आं नेहुआव थांगोन नेहुआव आंहा खामानि दंखायो मास्टार डिग्रीनि सार्टिफिकेटनि बिदि एप्लाइ खालामनांगौ आं माने शुटिंआव बिजिमोन बेखायनो सिगाङाव माने 2019आव जादों नालाय जुलाइसोआव बेखिनि टाइमाव माने आं एप्लाइ खालामासै ओमफ्राय कनभकेसन डेआवबो थाङासै आङो ओंखायनो दा थांनो गोनां जादों आरो स' दिनै आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नेहुखौ टटेलि नङाबाबो एसेबांथ' गिदिंजोबनो हानाय नङा खिन्थु जा हायो बेखिनिखौ देखायगोन आङो स' थुदो बिदिब्ला ओमफ्राय नै जों दायो थांगासिनो गुवाहाटीनिफ्राय शिलंसिम सेस जाबाय आं ट्राफिक जाम ओरैबायदि ट्राफिक जाम मा होनबावनो ओमफ्राय सिंगारा नुदो डेन्जारखा सिंगारा बेलेग मेथाइ सेथाइ दामनो गोनांथियानो गैया माने ओमफ्राय शिलंआव फैबाथ' नोंथांमोना मिथिखायो माबोरैहाय ट्राफिक जाम जायो अब्लाबो बेनि वेदारनि थाखायनो फैनो लुगैयो माने बेसेबां खास नङाबाबो वेदारा मोजां ना मोखाङा सिथर जाजोब्बाय हराव उन्दुयो सबाय बिमानिथ' बिमाखा आरो सिथरनिबो बिमा जागासिनो आं गथ'नि बिमा जायैनि सिगांनो फैयै शिलं बे मेन टाउनखौ बारबोबाय एक्सुवेलि सिटिखौ बारबोबाय ओमफ्राय नै बिथिं लेफ्ट साइडथिं माबा दङ मा पार्क होनोमोनलाय बेखौ बावगारबाय आङो मा होनोमोनथाय वार्डस लेक बावदो दासो गोसोआव फैबाय बिराद बावोलै आङो थान्दा बार जाबाय थादोंमोन आङो पुरा बरिया थान्दा एकदमबारे बारा ओमफ्राय ना शिलंनि न'फोरखौ आं बिराद फसायो आरोना बेयावथ' बिराद थान्दा ना वेदारा बेखायनो बिदि टिक्लु न' बनायनो हायो आरोना माने फिसा लाइक बारा गिदिर नङा खिन्थु बिराद डेक'रेसनफोरा बिराद मोजां आरोना ओमफ्राय नै फाइनेलि मोनफैबाय नेहुनि लामा नैबेनो जाहैबाय नेहुनि थांनाय लामा बेयो वाला इदि खिथायो आरो सोरबा ओमफ्राय नै मिथियैखौ खिथानांगोन ना होमबासो मिथिगोन सोरबाफोर फैफेराबो जानो हागौ बेखायनो आं खिथाखाबाय आरोना जिहेथु आं भ्लग बनायनो फैदो बेयावहा नेहुआव ओमफ्राय नै बेयो फार्स्टआवनो मोनबाय नालाय फार्स्ट गेट नेक्स्टआव मोननाया सेकेन्ड गेट बिनि उनाव मोननाया थार्ड गेट सो फानि माने जोङो एन्ट्रि जानांगौ सेकेन्ड गेटथिं माने नैबेलाय दा जों जेथिं थांगोन नैबेयो बेनिफ्राय माने एन्ट्रिखौ जाग्रोनांगौ ओमफ्राय बेनिफ्राय स्ट्रेट थांबा बै न'खौ नुहुरदोंना बेनो जाहैबाय लाइब्रेरि आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय जोंनि जा फिल'सफि डिपार्टमेन्ट बेयो लेफ्ट साइडथिं नै दायो जों थांगासिनो लेफ्ट साइडआव ओमफ्राय नै बिथिं मा होनो बेयावहाय माने फ्रेसार्सफोर माबा बिदिनो जायो आरोना नैबे हलावहा स' बिदिना माबा मोनसे जादोंमोन बिदिना फ्रेसार्स नङा र' बे फ्रेसार्सनि दिन नङामोन माबा मोनसे जादोंमोन बावबाय आङो ओमफ्राय नै बेयावहा फाइनेलि फिल'सफि डिपार्टमेन्टखौ मोनबाय जोंना एकदम टप फ्ल'राव आरोना ओमफ्राय नै डिपार्टमेन्ट अफ फिल'सफि नै बिराद गोबावनि उनाव लोगो मोनबाय शी इज फ्रम आसाम তোমাৰ নামটো কোৱা আৰু hello I am Sumitra Nice to meet you after a long time. Yeah, she was my roommate and my senior. ভাল লগ পাই বহুত ভাল লাগিল বহুত মিস কৰো তোমাক তুমি মোক কৰা নাই I miss you too. ঠিক আছে লগ পাম মোৰ বিয়াত মাতিম বাৰু তোমাক দিয়া অহা বছৰ ঠিক আছে তুমি চোৱানে নাই মোৰ ব্লগ ভিডিঅ' বহুত আন্ডাৰ হ'ল তুমিতো বুজিয়ে নোপোৱা কি চাবা আৰু সেইটোৱে ঠিক আছে দে বাই বাই লাভ ইউ বাই
नै आङो फर्मखौ माने फर्मखौ आं सिगाङावनो लाबोखानाय दंमोन ओमफ्राय साइनखौ लानानै माने HOD नि साइनखौ लानानै आं थांबाय बे जाय जायगायाव साबमिट खालामनांगौ बे आं मानि थाखाय फैदों होनबा आं मास्टार डिग्रिनि सार्टिफिकेटखौ माने एप्लाइ खालामनो थाखाय फैदो बे टाइमाव लकडाउन जायाखैमोन आरोना बे सिगांनिनो भिडिअ स' बेखौनो आङो एडिट खालामनानै शेयार खालामबाय आरो ओमफ्राय दायो जों थांगासिनो माने बे खाथियाव गैयामोन जोंनि डिपार्टमेन्ट खाथियाव गैयामोन दायो जोङो जेरावहाय बे फर्मखौ HOD नि साइन लानानै नै HOD नि साइन लाबाय गेमस्रि दैमारि माबा माबि बिदिनो आंनि फर्म नालाय ओमफ्राय नै एग्जामिनेसन ब्लगाव साबमिट खालामनांगौ नालाय ओमफ्राय बेवहाय साबमिट खालामगोन आरोना दायो हाफ आवार नेनांगौना आं मोनफैनाया 1:28 आव मोनफैदों ओमफ्राय दा 2 सेन नेनांगौ माने लान्च खालामगासिनो सारमोना ओमफ्राय बेखौ साबमिट होखांनानै आं थांसै हाफ आवार नेनांगौ नालाय मैदेर बायदि मोदोमखौथ' लानानै जबाय थानो हाया बेखायनो एसे माने गोलांबाय आरोना गोलांनाय मा होनो थाबायग्लांबाय ओमफ्राय आङो बै फिथाइखौ सिनाय मोनाखै आरोना सोरबाफोर सिनायबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय मा फिथाइ बियो माने आं नुफेराखै आरोना जोंनि आसामावहाय नैबे जोंनि माने जोंनि डिपार्टमेन्ट खाथियावबो गैयामोन ओमफ्राय नैबे एग्जामिनेसन ब्लग नैबे बिल्डिंनि गेजेराव दंमोन आरोना बेखायनो आङो मा फिथाइ होननानै भिडिअ शेयार खालामनो होननानै लादोंमोन आरोना मोजांथार नुदोंमोन बोरैबा जाथावना गोजा नुदोंमोन आरोना सोरबाफोर सिनायोबा खिथाहर दे ओमफ्राय नै फाइनेलि होखांनायखाय दुगि देखायनानै फैबाय आरोना ओमफ्राय बेखौ 1 मान्थनि उनावसो मोनगोन होननानै बुंदोंमोन बाट नै दायो 1 मान्थ बारलायलायबाय लकडाउनानो जोबाखै मोनला खोमालाय मास्टार डिग्रिनि सार्टिफिकेटखौबो मिथिला मा जागोन स' थांनोसै दायो मा खालामबावनो उपाय गैया ओमफ्राय नै हौवाव मोनसे बिराद माने समायनाबो आरोना वेदाराथ' मोजांखा ओमफ्राय बेनि उनावहाय फख्रि दङ बे फख्रिखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आं नै बे फख्रिया बिराद ना गिदिर दङ बिलिभ खालामाखैबा आं देखायगोन ओमफ्राय नै हांसोबो दङ ओमफ्राय नै बासा नेहुनि बासा बेवहाय फ्रियावनो गाखोनो थांनाय फैनाय खालामनो हायो आरोना दोङो दे आं मोनसे जायगायाव दानि फख्रि देखायनाया बेनिखौ क्ल'ज खालामनानै देखायनाङा दे होनना दोनखायो ओमफ्राय नै नाफोरा बिराद गोथाव जागोन बायदि नुयोना इमान गोबावनि थाबाय हस्टेलावबो थाबाय केम्पास सिङाव ओमफ्राय मोनजायाखैब्रा सानफ्रोमबो थांलाय फैलाय नायलांबायल' थानांगौ बिराद दुखु मोनोमोनलै आं बिराद गोथाव बोरैबा गोजा गोमो बोरैबा थासोयो आरोना कालारफोरा ओमफ्राय नै सोरबाफोर नेहुआव फरायफैनो गोसोबा मोनगोन कुनु बेयावहा बिदि माने मा होनो गलमाल जाया आरोना माने माखासे रिजाल्टसफोरा बोरैबा गलमाल जायोना बबेबा इउनिभारसिटिफोरावहा बाट बेवहाय बिराद माने मोजां आरो जोंनि डिपार्टमेन्टआथ' बिराद मोजां फिल'सफिया खिन्थु आं आदार डिपार्टमेन्टखौ बोरै बुंनो ना मानो होनबा आं बेफोरनि डिपार्टमेन्टआवथ' आं फरायाखै बेखायनो मिथिया आरो फिल'सफि डिपार्टमेन्टनि जायफोरा आं बेखौनो बुंनो सानो जुदि नेहुआव सिट मोनो बिराद मोजां आरो प्रफेसार्सफोराबो बिराद मोजां आरो जुदि पार्सेन्टेज दङ ओमफ्राय एग्जामाव पास जायो होमबानो मोनखागोन आरोना सिटखौ एकदमबारे ओमफ्राय नै फैयै आंनि भिडिअआवथ' जानायनि भिडिअ गैयाबा जाया नैबेयावहाय जादोंमोन जोङो एक्सेलेन्सिया होननाय रेस्टुरेन्टआव स' धाबाबो बेयो ओमफ्राय एसे जोहोलि दिन्थिबाय मैदेर बायदि मोदोमखौ लानानै हापांगालिया ओमफ्राय थाङै मा मोनो नायनोसै जानो थाखाय ना स' थुदो आंजों लोगोसे दा आरो सोरबा जावलायगोन आइफन लानायखाय जालायबाय मिरर सेल्फि मिरर भिडिअ बाट आं बेयावहाय बेनि बाथरुमखौसो देखायनो नागिरदों ओरैबायदि क्लिन ना माने आङो इमान जायगायाव थांबाय आं बेबायदि माने बिराद क्लिन आरोना बेनि बे धाबानि बा रेस्टुरेन्टनि माबाया ओमफ्राय जानायफोरा अर्डार खालामखांबाय बाटार चिकेन मसाला ना चिकेन बाटार मसाला मिथिला जिखुनु जानोसै जबि ह जानोसै आरोना गोथावनो जानायावनो आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों माने माखासे मानसिफ्रा
जेनेबा बुंगासिनो आरोना फेसबुकाव पोस्ट नुदों आङो जेनेबा जबि हो माने गावबा गाव अपिनियन आरो अब्लाबो माने आं रिप्लाइखौ होनो सानो आरोना माने माखासे मानसिफ्रा फेसबुकाव पोस्ट होगासिनो जे सेलिब्रिटियानो बिदि एक्टर एक्ट्रेसफोरानो इउटुबार जानोसै नामा ल' लेभेलाव फैनोसै नामा फैसा गारनानै जों नोंसोरनि मुभिखौ नायो आरो दा माथो इउटुबावनो फ्रियावनो नुगासिनो आरे जाम्बा इउटुबाबो मोनसे ओरैबायदि मोनसे गिदिर माने ससियेल मिडियानि बेबो मोनसे गिदिर लामा जाय लामाजों थांबोला नोंबो साक्सेस जानो हागोन बे फिसा गिदिर बिदि गैया गासैबो मानसिफ्रानो समान आरो मा होनो नोंथाङा जुदि मिथियाबा खोथाफोरखौ दा बुं मानो होनना बुंबा बहुद दङ इउटुबफोराव नायबानो जाबाय बिलियनारि मिलियनारि बिसोरबो इउटुबखौ सालायो आरो बिस्रा फैसानि गोनांथि गैया जिहेतु जोंहा दङ देलाय जोंथ' माने लवार क्लासनि ना माने खिन्थु सब खामानिखौनो फैसानि थाखाय मावनाय जाया मिथिबाय माखासे गावनि लुबैनाय हास्थायनाय बिदि थायो बेखौ मिथिना ला आरो बेजों बहुतखिनि नामबो खामायनो हायो बेखौबो मिथिना ला नै दायो आंनि इउटुब भिडिअस नायग्राफोर बिसोरो आंखौ सेलफि लादो फट' लादो गोसोआ मोजां नाङो आरो न' बिदि सोरबाफोर जुदि माने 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 मा होनगोन गोसो सिंनिफ्राय नोंनि भिडिअखौ नायो मोजां नाङो बिदि होनना बुङो आरोना मा होनबावनोलै नोंसोरखौलाय बिराद अखा हाबाय खोनाला हेल' माबे गामिनि होननायमोनलाय आब' उदालगुरि मा गामि गबसानि ना मोजां मोनबाय बर' मानसि लोगो मोननानै नायोना आंनि भिडिअखौ नायो Yeah, this is my favorite chocolate. See? सोरबाफोर जुदि आङो गिफ्ट होनो नागिरो होमबाना बिदिखौ होफैबानो जाबाय आंनो दे ये एक हाँ और इमली का चॉकलेट है क्या हाँ कौन सा वाला हाँ ये वाला ये आंनि फेवरेट ये वाला कितना एक नहीं दो लाजोबना थांनोसै दिनै जा लानांगौ लाखाबाय जाहैनोसै मा होनबावनो आरो आंथ' जानायाव अस्टार्ट गास' थेंक इउ गाइस आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय